खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 मार्च बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मोनफ्रोम हाबायावनो बाहागो मोनफानो हागौ। मोजां सान जागोन। वृष राशि। गावनि गोहोखौ लानानै सोलिनो हानाय नङा। नखरनि सुबुंजों हेंथा होजानो हागौ। मिथुन राशि। गावनि मोजां मोननायजों नोंथाङा गावस्रालायनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। कर्कट राशि। गोसोआव माखौबा लाना गिखांनाय फैनो हागौ। बायजोआव ओंखारलांनो हाया जागोन। सिंह राशि। गोबां नाजानायनि गेजेरजों नोंथाङा थांखिखौ जाफुंसारहोनो हागोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। मुवा बेसाद फानोब्ला खहा जानो हागौ। रांखावरि बिथिङाव जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। तुला राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिखौ जोबोरैनो गाहाम मोनगोन। वृश्चिक राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावना गिदिर साजा मोननांनो हागौ। साना जेथोगोनां जागोन। धनु राशि। गावनि आंगोजों हरखाबै लोगो मोनलायनो हागौ। गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। मकर राशि। नोंथांनि खामानिया गोजौ फारसे जौगालांनो खाबु मोननो हागौ। जोबोरैनो मोजां सान जागोन। कुम्भ राशि। धोरोमनि बेरेखा खामानि मावफ्लांनो हागौ। बायदिसिना सानस्रिया नोंथांनि गोसोआव जायगा लागोन। मीन राशि। जायखिजाया खामानियावनो देरहासार जानो हानाय नङा। गोसोआ बायग्लिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।